जोंबाय थानाय बनजराव गुमा गोरान बायदि बारसोमनो थांगासिनो दं बा गुमा गोरान बायदि बारसोमगोन हाग्रामा महिलारिया होनना बुंदों। सोर बुंदों? केन' प्रमद बर' हाथाव हाग्रामा बाचाव केन' प्रमद बर' हाथाव BTC बाचाव। सिगां बयखौबो हेल' एसपि ब्लग चेनेलाव फिन खनसे बरायनो थाग्रोबाय। केन' जोबोद इन्टारेस्टिं नांदों मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि UPPL दोलोनि राजु नार्जारी बिथाङा बेंगली रावखौ ओरैबायदि मोजाङै रोंगौ आसरित मोनदों आङो नुनानै दिनै। বন্দুকের রাজনীতি ছিল, মানুষ মারার রাজনীতি ছিল, ঘর জ্বলোয়ার রাজনীতি ছিল। প্রমোদ বড় স্যার বিগত 3 বছর, তাও 1 বছর লকডাউন করোনা ভাইরাসে চলে গেল, মাত্র 2 বছর। 2 বছরের মধ্যে আমাদের বদলেন অঞ্চলে শান্তি ফিরে আনলো, এইখানে ন্যায় দিল। এখন কোনো মারামারি নাই, কাটাকাটি নাই, ঘর জ্বলোয়া নাই, সবাই আমরা শান্তিতে আসি। আমাদের মেয়ে ছেলেরা শান্তিতে আসে, ভালো ভালো করে পড়াশোনা করতেছে। তাই জন্য কি প্রমোদ বড়কে হাঁটাও? কিসের জন্য হাঁটাও? হ্যাঁ, হাঁটাও BTC বাঁচাও। কেন প্রমোদ বড় হাঁটাও? আমরা সেলফ হেল্প গ্রুপকে ৭৫,০০০ দিলাম, তাই কি হাঁটাও? মাটির অধিকার দিলাম, এই জন্য হাঁটাও? রেশন কার্ড দিলাম, এই জন্য হাঁটাও? অরুণোদয় দিলাম আমরা, তার জন্য হাঁটাও নাকি? এইখানে কত জমা এখন বলে, হাগ্রামা বলে যে প্রমোদ বড় হাঁটাও, প্রমোদ বড় হাঁটাও, BTC বাঁচাও বলতেছে হাগ্রামা। मोनसे मेल मिटिङाव बिथाङा बेंगली रावजोंहाय मोजाङै बेंगली रायजो राजाफोरखौहाय एकदम थगायनो नाजादों आरो बिथांमोना खि मिथियालासिनो थागोन। बिथांमोना बुंनो थाङोब्ला ओरैबायदि माने बिथांमोना मेलेमा जोंनि बर'निसाय 3 गुन बाराखा। बेफार फालांगियानो होन बा बिथांमोननि बुद्धिखौ लानानै गोबां सरसा जायो, नङा होमब्ला? जियानो हक, नाथाय बेनि गेजेरावनो केन' प्रमद बर' हाथाव प्रमद बर' हाथाव मानो होननानै बुंदों बिथाङा सोंदों आरो रायजो राजाफोरनाव। बिथाङा बुंदों केन' प्रमद बर' हाथाव जायनाखि नोंथांमोननो अरुणोदय स्किम होदों, केन' प्रमद बर' हाथाव जायनाखि नोंथांमोननो राशन कार्ड होदों, केन' प्रमद बर' हाथाव जायनाखि नोंथांमोननो न' होदों, सरकारि न' होदों, केन' प्रमद बर' हाथाव नोंथांमोननो बिथाङा लेन्ड राइट्स होदों, हानि फाट्टा होदों, सेल्फ हेल्प ग्रुपनि नामावहाय ৭৫,০০০ होदों आरो बायदिसिना होदों, नङा होमबा? दा प्रमद बर' हाथाव अब्लाबो नोंथांमोना अरुणोदयखौ मोनगोन। प्रमद बर' हाथाव अब्लाबो नोंथांमोना लेन्ड राइट्स, लेन्ड फाट्टा जिथु दङ बेखौ नोंथांमोना मोनखागोन। प्रमद बर' हाथाव होनब्लाबो नोंथांमोना राशन कार्डखौ मोनगोन। प्रमद बर' हाथाव होनब्लाबो नोंथांमोना जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुपआव मोननो गोनां मोन्थाय बेखौ सोरबा थाब्लाबो नोंथांमोना मोनगोन, जिहेतु जुदि मोननो गोनां दङब्ला बा बिदि स्किम्सफोर दङब्ला। दा मानो बेखौ आं बुंदों होनना बुङोब्ला नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बेयो मोनसे अरुणोदय सेन्ट्रेलनि स्किमखा, जोंनि स्टेटनि मोनसे स्किम, BJPनि स्किम, जितु काउन्सिल हिसाबै जोंबो स्टेटआवनो गोग्लैयो। जों बेखौ मोनखागोनखा। जायहा बे अरुणोदयखौ मोननो थाखाय जिखिनि फर्मेलिटिस दङ, बावहाय जिखिनि नर्म्स होनाय दङ, बेखिनि क्राइटेरियाफोरा फुलफिल जायोबा नोंथांमोना अरुणोदयखौ मोनगोन। लेन्ड राइट्सनि खोथाखौ बुङोब्ला बेथ' BTC एकर्डिंआव जितु रायजो राजाफ्रा लेन्डनि मोन्थाय, लेन्ड राइट्सनि मोन्थाय, हा पाट्टा होनाय, बेफोरो BTC सुक्ति बायदियैसो दिनै नोंथांमोना बेखौ मोननो थांगोन बा मोनगासिनो दङ। किसुमान खामानिया आद्रा थाबोनायलाय दिनै नोंथांमोना माखासेनो UPPL दोलोआ राननानै होनाय खाबुखौ मोनदों। लोगोसेनो मा बुंबावदों, राशन कार्ड, नैबेबो जिखुनु सरकार फैब्लाबो नोंथांमोना बेखिनिखौ मोनखागोन। प्रमद बर' हाथाव ना प्रमद बर' बाचाव, दा नोंथांमोना डिसाइड खालामदो। आरो प्रमद बर' हाथाव हाग्रामा बाचाव, प्रमद बर' हाथाव BTC बाचाव, बबे मोनसेया राइट जागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स खालामना फोरमायहरदो। जियानो हक, दिनै मानगोनां UPPL दोलनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारी सारनि जि बिबुंथि बेंगली रावाव लानाय जोबोद बाख्नायथावना। सासेया एसामिसनि जोबोद एक्सपार्ट आरो दिनैसो नुबाय आफादगिरिया एसामिसाव जोबोद एक्सपार्ट, थेव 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 बाथ' बायदि बुंलांबाय थानो हायो। आरो लोगोसेनो दिनै जेनेरेल सेक्रेटारिखौबो नुबाय, बेंगली राव जोबोद मोजाङै रोंगौ, बिराद मोजां। बिथांमोना दिनै ओरैबायदि माने रायजो राजाफोरखौ एन्टारटेन खालामनो हायो, इनफ्लुयेन्स खालामनानै बिथांमोना बेंगली रावखौबो दिनैनि समाव रायलायफालायो बिथांमोनखौ, जाहाथे बिथांमोननि फारसे एट्राक्शन मोनसे
एन्टारटेन खालामनो हायो आरो एट्राक्शन खालामनानै बिथांमोननि पार्टीखौ जे सापर्ट होयो बिथांमोना बेखिनिखौ मावदों थिगानो दङ नाथाय बिथांमोननि जितु मेल मिटिङाव जागायजेननाय आं जेब्लायबो बुंबाय थादों नङा होमब्ला 17 बोसोर शान्ति सुक्ति शान्तिया फैबाय आरो लोगोसेनो जोबथारनायावहाय हाग्रामा महिलारि नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन नैबेखिनिखौ बिथांमोना जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम नैबे मोनथाम ना मोनब्रै रावखौ बिथांमोना बाहायो सोदोबखौ बाहायो 17 बोसोर शान्ति हाग्रामा महिलारि 17 बोसोर शान्ति आरो हाग्रामा महिलारि बेखिनिया थाखाथारो दै रायजो नोंथांमोना स्क्रल खालामनानै अबेबाफोर सार्च खालामनानै नायब्ला नुगोन साफ्रोमबो दैदेनगिरि इउपिपिएल दोलोनिफ्राय माने बुंनो थाङोब्ला हाग्रामा महिलारि सार बिथाङासो सुपारस्टार जानानै दङ बिथांमोननि पार्टीनि मोनसे मेन एजेन्डा बिथांमोननि जिखुनु हाबाफारियाव नोंथांमोना नुगोन बेफोरबायदि पाब्लिक मिटिंसफोराव नोंथांमोना नुनो मोनगोन बा मिडिया बाइट्सफोराव नोंथांमोना नुनो मोनगोन मानगोनां CM खौनो बुं डेपुटि CM खौनो बुं बा सोरबा EM खौनो बुं बा सोरबा MCLA खौनो बुं बिथांमोननि फार्स्ट एन्ड फरमस्ट वर्डआनो जाहैबाय 17 years 17 बोसोर पिस एकर्ड शान्ति सुक्ति गोजोन गोरोबथा आरो हाग्रामा महिलारि आरो सासेयाथ' मा बुंबावदों जोंहा मानगोनां EM रन्जित सारा बनजारनि अरजों खामग्लावजोबसिगोन बा बनजारनि अराव बारसोमनो थांगासिनो हाग्रामा महिलारि सारा बिदि बायदिसिना खोथा बुंदों बिथाङाथ' जेब्लायबो नोंथांमोना नुबोबाय थाखादों माब्लाबा एम्फौ माब्लाबा हांगार गोसोम बेदर गोसोम बायदिसिना आरो माब्लाबा जाम्बा थाम्बा आरो थिग बिदिनो बायदिसिना माने बेसादफोरजों जुनादफोरजों रुजुनाय माब्लाबा माबा मा होनो बेखौ गुमा बायदिसिना दाउ बायदिसिना खोथाजोंहाय बिथाङा रुजुबाय थाखायो बिथांनि खोथाखौ आं बारा गोबां बुंनो सानाखै बिथाङा मा बाइट होदों बेखौ नोंथांमोना जोबथारनायाव आङो होगोन नायलांबानो जाबाय रायजो राजा नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानदों जे सैथोआ मा नंखाया मा बेखौ रायजो राजाफ्रा निजेनो बिजिरना नायनांगौ ओरैनो दिनै इलेक्शन बोथोरावहाय दैदेनगिरिफोरा गोबां बायदिसिना खोथा बुंगोन नाथाय बेनि गेजेरावनो बबेबा सैथो बबेबा नंखायबो दा थारखौहाय सोर बुंदों नैबेखौ नोंथांमोना एसे नोजोर होना नायनांगोन आरो गलाम जानो नाङा रायजो राजायानो देरसिन रायजो राजायानो सासे दैदेनगिरिखौ सायख'यो आरो दैदेनगिरिखौ जों खाबुखौ होयो जे जाहाथे बिथाङा जोंनि समाजखौहाय मोजाङै सालायलांगोन बा जोंनि ओनसोलखौ मोजाङै नायफिनगोन होननानै नैबेफोरबायदि बिजाथिफोरखौ नोंथांमोना चुज खालामनो रोंनांगोन राइट डिसिसन लानानैहाय आरो मोनसे राइट चइस नोंथांनि मोनसे भटजोंनो फैबाय थानाय जोंनि फिउचारा सेट जागोन होननानै सानदों मोनसे जोबथारनायावहाय मोनसे खोथा राजु नार्जारी मानगोनां सार बिथाङा बुंनाय जिथु बाथ्रा थांनाय 17 बोसोरावहाय BTC ओनसोलाव गोबां माने दावराव दावसि दानला सुला माबा माबि जादों होनना बुंदों बेफोरो खोथाखौहाय दिनै पलिटिकल बेनिफिट्सनि थाखाय गाव गावनि पार्टीनि लाबनि थाखाय माखासे खोथाफोरखौ बुङाब्लाबो जायो होननानै जों सानो बा आं सानदों मानो होनना बुङोब्ला थांनाय 17 बोसोरावहाय जितु BTC एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि गेजेराव थासारिया माबायदिमोन जों बयबो मिथिगौ आरो जितु सोमावसारनाय जितु जोंनि मोनसे थांखि बर'नि गेरेमसा हादोर दानाय मोनसे आलादा रायजो दानाय डिभाइड आसाम 50-50 खौहाय माहारियारि आफाद एबसुनिफ्राय लानानै बर्तमान NDB बिथांमोनाबो एखे प्रसेसआवनो आलादा रायजोनि दाबिजों बिथांमोननि जितु नाजानायनि गेजेराव रायजो राजाफ्राबो गोबां खस्थ' मोनबोदों स' नैबेखिनिखौ जोङो सहाय खानांगौ जेब्ला बिग्रायखाङो अब्ला बेफोरबायदि सिटुएसना जाखायो स' शान्तिया जोंना दिनै BTC जेब्ला सुक्ति जायो बै समनिफ्रायनो शान्तिखौ लाबोनो नाजानानैनो BTC सुक्ति खालामदोंमोन नाथाय जोंनि गेजेरावहाय आन्दलना जोबखायाखैमोन नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन जोंनि BTC आवहाय आन्दलना जोबखायाखैमोन एबसुआ फिन खनसे आन्दलन बा सोमावसारफिननाय हाबाफारि लादोंमोन NDB फोराबो बे सेम प्रसेसआवनो दङमोन स' नैबे बेलायावहाय आरो 2003नि उनावहाय जितु BTC सुक्ति जाखांनायनि उनाव जितु जोंनि BTC हालामनि थासारिमोन बे मानि थाखाय जादों बेखौ जों बयबो मिथिगौ आरो बेखौ दिनै राजहुवा खालामनानै सावरायनो गोनां दङ होननानै सानाखै नाथाय जोंनि दैदेनगिरिफोरा माखासे खोथाफोरखौ एरखुबाय थानो नाजाबाय थानायखौ नुनो मोनदों जायनाखि बेफोरखौ दिनैनि समाव फिन खनसे आरो एरखुफिननांगौ गोनांथि गैला
जुदि सान्थियानो फैबायब्ला सान्थिखौनो लुबैदोंब्ला बैफोर खोथाखौ दा रायखांसै होननानै आं बुंनो सानदों। आच्चा जियानो हक मानगोनां राजु नार्जारी बिथाङा बुंनाय जितु अरुणोदय स्किम्स लेन्डनि बाट्टाफोर होनाय आरो राशन कार्ड बायदिसिना बेफोरथ' अलरेडि नोंना मोनसे खुंथाय गोहोआव दिनै UPPL थाब्लाबो थायाब्लाबो सोरबा अन्य BJPआनो होन बा BPFआनो होन जिखुनु पार्टी फैया मानो बे जितु सेन्ट्रेलनि स्किम जितु न' मोननाय राशन कार्ड जितु होखानांगौखा बयनोबो बे नङा जे दिनै सोरबा UPPL सापर्टारब्लाल' राशन कार्डखौ मोननो गोनां बा मोननांगौ आरो सोरबा जुदि UPPL सापर्टार BJP सापर्टारब्लाल' बिथांमोना अरुणोदयखौ मोननांगौ बे नङा सोरबा जुदि UPPL सापर्टारब्लाल' बिथांमोना हानि मोन्थायखौ मोननांगौ बे नङा एज आ होल सिटिजेन हिसाबै जाय BTCआव बसबास जाय BTC हालामाव थायो 2003 सननिफ्रायनो जाय दङ बिथांमोना बेखिनि राइट्सखौ मोनगोन आरो मोननो गोनांखा आरो एज आ सिटिजेन इन्डियान सिटिजेन हिसाबै स्टेटनि जितु जोङो थागिबि हिसाबै जोंहा अरुणोदय लेन्ड राइट्स आरो बायदिसिना जिमान दङ स्किम्स बेखौ बयबो मोनगोन नाथाय बिथांमोना बेयावनो कनफ्यूजन खालामनो नाजायो आरो मोनसे पार्शियेलिटी खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना भटार्सफोरखौहाय गाज्रि मोनसे इनफ्लुएन्स होदों जे दिनै नोंथांमोना जोंनि आन्दाराव था अब्लासो नोंथांमोना मोनगोन माने थायाब्ला मोननाय नङा नामा अब्ला डेम'क्रेसिया बहा थांखो नैबेसो मोनसे दिनै गिदिर साननो गोनां बाथ्राया दिनै लिडार्सफोरा फारसेथिं मोजां बुङो आरो फारसेथिं बिराद गाज्रि माने रायजो राजाफोरखौहाय गावसोरनि गलाम बायदि साननानै लायो नामा नैबे मोनसे कुइसन मार्क जानानै थासिगोन बेखौहाय रायजो राजा नोंथांमोना दिनै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन आरो मानगोनां EM रन्जित सारनि बाथ्राखौथ' दा बुंसै नोंथांमोना बिथांनि क्लिप्सखौ नायदो बिथाङा मा बुंनायमोन आरो बिथाङा जिहेतु गोबां बिदिनो सोरखौबा दाउ अमा बायदिसिना एम्फौ एनला जोंहाय रुजुनानै खोथा बुंनाय सभाबा बिथाङा दंखायो आरो बे थाबायानो थागोन माने किसुमाननि सभाबा ओरैबायदि बे माने गावजों लोगोसे थैजासिम लांफाखायो बेफोरखौ गारनो जोबोद गोब्राब जायो दा जियानो हक रायजो नोंथांमोन फिन खनसे लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आरो भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जादोंबा आसा खालामदों नोंथांमोनखौ निमाहा होनानै एन्ड जायफोरा गोदान भिउवार्स आंनि चेनेलावहाय प्लिज साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम जाहाथे बयनिसिमबो नैबे मेसेजआ सौहैयो बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय हाग्रामाया माने मा होनगोन जोंबाय थानाय हराव जोंबाय थानाय बनजाराव बारसोमनाय मासे गुमा गोरान बायदि जानानै मोनसे समाव जोंनि राकेश ब्रह्म बिथाङा रायजोफोरनो होनाय दा बोरमा मोसौ बेखौ गुमनोनो हाग्रामाया समायबावनाय नंलिया 13 नं चिरां ब्लकनि सिङाव जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जा UPPL सरकार बे सरकारखौ मोजां मोननानै आरो बे बियाबनि बिजाथि बा MCLA मानाबिदेत बिसाव रायग्रानि जा मावनाय दांनाय बेखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव BPF दोलोनिफ्राय 2100 साया दिनै जयनिं जादों बा जागोन दा बावैसो जानो थांगासिनो दङ गतिके बे मोनसे सिगनेल जे रायजो राजाफ्रा बुजिबाय परिबर्तना माखौ बुङो सोलायनाया माखौ बुङो सोलायनाया बेखौनो बुङो जे मोनसे समाव